यार एसेबां गरम बिसिनाव बेफोरबायदि थाबाथ' थुनसुलि मेरी जान निकल जाएगी ना चलो जेबो नङा दे आं जाय थांखिखौ लाना फैदों बेल' जाबानो जाबाय दे नों हाजार खिरागा देखाय मेहेर नाथाय नोंखौ आङो इमप्रेस खालामफिनखागोनथ' नायल' हौवाफोरखौ फरायनायावलाय मा हो एसे एनैबानोथ' गलि खालामफिनगोन बियो नाथाय बे गरमखौ हालालै आङो फांखायाबो मोजांबो बारबो जानो मोना माया ओरैबायदि खारना थांलाय फैलाय डिस्टार्ब ओमफ्रायथ' पावार बेंक लाबोखानायखायसो आङो नङाबाथ' फनखौनो इउज खालामनो प्रब्लेम जाथारगौमोन आंहा चार्जआनो कमप्लिट जायाना दसे बेरायनोसो थांनांसिगोन खोमा दे थुनथुलि नों जिराय जिराय बरिंसो मोनबाय नामाबा न माने एसे गरम मोनदों आरोना बेरायनो थांसैथ' बाराबा औ थुनथुलि थांगोन ना र' दे ओमफ्राय माबा बाजैया साहा गोथाव फुदुंदों फैदो लोंहैसै ज'नो लोंजायो लोंबालाय जेबो नङा ओमफ्राय आबा माने आं दाबायदियाव माबा मोनसे बुंबा जेनेबा माबाफोर मोनसे खोन्थाबा नोंसोर गाज्रि मोनगोन नामा आंखौ मानो गाज्रि मोननांगौ जाखो दे आयै नों आंनि आइ नोंनि बाथ्राखौ आं गाज्रि मोनफेरो अब्लाबो आबा बेबायदि माबा मोनसे नोंसोर गाज्रि मोनखांनाय बाथ्रा बुंफ्लाङोबा होमबाबोलै आयै माने जों एसे गाज्रि मोननायबाबो बुजिनानै थानोसैब्रा ना मा होनो बुंलाय आयै माबाफोर खोथा दङ आंथ' नोंखौ गाज्रि मोनफेराना आंल' मा जों रावबो गाज्रि मोना नोंनि खोथाखौ जेबो नंला दे आबा थेवबो माब्लाबा जुदि आं माबाफोर बुंबा बेखायनो होनदां दानो दं दानो गैया आंलाय नै बिमा बुरै आंनि बिहामजोखौ नायला नामा नों आयै देनां दानो बेफोरबायदि खोथा बुंबा बोरै जागोन दे मेहेरनि हाबा जानांगौना देनांहाय नायल' जाल' सासेल' फिसाला दं आंहा देनांहाय बिनि हाबाखौबो एसे मोजां धुम धाम गिदिरैनो खालामनांगौ ना आयै औ आबा बेखायनो नोंबो आरो नों गैयाबा बोरै जानो दानो बेबायदि बाथ्रा दा बुंखादै मेहेराबो रागा जोंबाय थाखायो नोंखौ बेखायनो न' आयै मिस्टे जाग्रोदो दे आबा मोननैल' लाखिनोसैहां ओमफ्रायथ' थाब हामनांगौलै आयै जागोन दे हा जागोन बुरै देहा माथो बुंबावनो नै हामो नै जाफिनो आरे ओइ आसोलफोर मा बायसा नायबाय थाखोलै हो मेगनजों मेगन बाबा हालालै नोंसोरजों ओइ आसोलफोर हा थुनजुलि ओइ धाथरथि मा जाखोब्रा हो मा जानोब्रा थङालि जेबो नङा आरो ओइ मिस्टार बे नोंनि लोगोखौ ना एसे साइडआव थांनो थिनदोलै मा औ मानोना नोंना खुगायानो एसे बांद्राय ना ओइ मिस्टार बांद्राय खोथा दाबुं दे मालै बांद्राय खोथा बुंदों नोंसोब्रा एसे सिरि थाना बाबा ना जान ना पेचानलै ओमफ्राय ओरैबायदि दुगाबाव थुस सोरनि लोगोजों रायलायदों बायदि मोनदों नों आंनि लोगोसो बियो हाथरखि हो सो वाट आंहा दा रायलायबायब्रा नोंहा एसे साइडआव थांदो आइ जालायबाय नै बिसिना जानाय नंलाहाय जेबो नङा दे थुनथुलि बे बिथाङालाय थांखासिगोन ना थांखासिगोनबा बानोसो थाङाखै बे दाबो ओइ आसोल थांद' आंनि गोसोब्रा जेब्लाखि थाङा एनि प्रब्लेम येस आइ हेभ अ प्रब्लेम बेखायनो बुंदों आङो साला साननैसोआवनो गावखौ बिराद सिनायदों नंदों बियो आंनिसो फुराना दस्तिलै हाथरखिया होमबालाय माथो जाखो मिस ओइ नों आंखौ बखिदों ना बेखायनोसो दा बाद दे आरो आंखौ एसे हुखुमान ओइ थुनथुलि जाबाय दे दसे थाना थांसै जोंहा ने ओइ मिस्टार आंहा एसे खामानि दङ दा फैफिनो आं दसे थानानै दे ओमफ्रायथ' आं नांलायनो बादों मिथिबायना नोंस्रा रायलायथ' दसे आं बैथिं एसे बार जाना फैनि नांथ'ला दे थुनथुलि थांनोसै आंबो आरे रना हाथरखि नाथाय मानो ओइ हय दे लोगो रहो आसोल दे ओमफ्राय नों बैथिं बार जाहैदोलाय दसे जागोन दे जागोन आंथ' बार जानो थांनि एसे रायलायथ' ओमफ्राय मेथाइबो जानांगोनलै दायो माने आंनि लोगोजों रायलायनायनि मिथिबाय जागोन दे दायो जाफैबानो जाबाय चल ठीक है होमबालाय थाथ' नाय आं थांफानोसै थुनथुलिजों नों थाथ'दो होमबालाय दा थांदो आरे मानो ओइ रना हाथरखि आं दा नै इउ थांगोन इउ फैगोन आंखौ नेथावथ' बेजों रायलायथ'लै नों आसोलजों दे नै जाम्बालाय
All the best आं मोनथिखादों र' नों मानो बिजों रायलायनो नागिरदों मानो नोंनोलाय मानो ओमफ्राय ओइ जाम्बा आं नोंखौ एसे सेटिं खालामना होनो नागिरदों आंनि लोगोजों रायलायनो चान्स मा होनदों बेजों मोजां रायलायथ'दे नोंहा मानसिया हले बिराद सिम्पोल दे बियो जानला मानलाखौ सुखुआ नंगौ नामा आसोल अरे औ थाथ' ओमफ्रायथ' डाइरेक्ट बुङा दै नोंखौ आं मानसिखौ आंनि हाथरखि लोगोखौ फसायनाय बायदि मोनदों दै बेनिफ्राय नोंबो गाज्रि नङा बेखायनो दसे टाइम होदों आं बांद्रायबो नङा दै नङाबा थाव होजागोनबो दे थेंक इउ ओइ बिदिबा दा मेथाइया बायना दोन दै बै मेथाइखौ बिराद जाखायो आं हले बे चिप्सफोरखौबो लेसफोरखौबो जाबाय थाथ'लादांहाय थुनथुलि थांसै ने ओइ मा थांसैब्रा नोंलाय दसे थाथ'ना आं दसे मोनसे फिसा खामानि दङ दान फैगोनब्रा नों बेयावल' थाथ' बिजों थाथ'ना टाइम पास जागोन बेनोसो ओइ थुनथुलि आं हारसिं थायाना जेबो नङा दे मालाय दा थांगोन फैगोन ना लोगो हाथरखिजों खम समायगोन बियो हनै मानोना हाथरखि नों गुबुनजों सेटिं जाबासो आंनि मेहेरा नोंनिफ्राय गोजान जागोन आरो आं बेखौ नायनो हाया बेखायनो नों गुबुनजों सेटिं जानायानो थिग जागोन नों आंनि मेहेरखौ गोसो थोयोना जानो हागौ मेहेराबो गोसो थोबायदां बेखायनोथ' गार्लफ्रेन्ड दं होनलायदों बिदि जानो होआ आङो जानो होआ दानो थांगोन आं खोथाखौ ओरैबा ओरै खालामना होजोबगोन आं उल्थां फाल्थांनो आरो जुदि मेहेरजों नोंहा रिलेसन दङबा बेखौबो सिफायना होजोबगोन आङो मानोना मेहेरा थुनथुलिनिल' आरो थुनथुलिया खालि मेहेरनि जाबाय दायो नों आंखौ इगनर खालामदोंना ओमफ्राय नोंखौ मोननो थांनायानो आंनि जित जालांबाय दायो मेहेर बे बेन्जि हाथरखिखौ लायो नामा नों जाम्बा मेहेर बिजों समाया मेहेरजों समाया बियो आरो हाथरखिया नै बिजोंसो समायो दा बोरैबा गोसथोनानै लाना थांबा आंखौ हाबा खालामनानै बियो बेखायनो थुनथुलिया बिखौ हेल्प खालामगोन ओरैनोथ' आंहा बेजों सुथुर दंमोन थेवबो बाद दे आंनि लामानि खाथायाथ' थांगोन ना जुदि बिदि जायोबा आं साननाय बायदि ओमफ्रायथ' सोरबा सेंग्राया जुदि सोरबा सिख्लाखौ ओरैबायदि रायलायनो जायोना गोसोफ्रा अब्ला सानना लाखादो दिल में कुछ होता है बेफोरबायदिनो आरो येस एबार मेहेरजों दसे रायलायनो थांसै आं बैयाव दङ होनदोंमोन दा बियो आइ बे थुनथुलियाबो ना मानो बिदिथाय बियो नै खोनाबायना बिफा औ मा जालायखो आं बेयाव फैनानै माबा सिमांखौनो गाज्रिसो नुबाय जों थाबैनो थांफिननांसिगोन नों टिकेट दानदोदां आरे आंथ' सानदोंमोन बैसागुसिम फैबाय नालाय फैबाय बेहायबो एसे दसे गोबाव थाथानसै नामा होननानै बिफा नों बुजियालै दा आरो माबा मोनसे प्रब्लेम जायोबा मा जागोन नोंथ' मोनथिखायोआनो गासिबो बाथ्राखौ ओजों सासे बिमानि बिखाया बेसे ख्लाब मोनगासिनो दाबो सोरनिबा हाबायावसो थांबावबायनो बियो दे थांदों माथो जाखो न'आव थाबाय थाबाथ' अबभियासलि बरिं मोनगोन ना दा गामियाव फैदों दसे बेरायदों बिबायनि न'आव ओजों लोगो बानायबाय लोगोजों थांदों मोजांसो बोरै मोजां बुंनो हाखो नोङो नों मोनथिगौ बे जायगाखौ अब्लाबो जेबो नङा नों बांद्राय अभार थिंकिं खालामना दे मानो होनबा दाथ' बे बाथ्राया बेसेबांबा सम बारलांबाय नाथ' जोंहा फिसालाया मोनथियो नाथ' गुबुन सोरबा उन्दैनिफ्राय देलायानो लांबाय सेंग्रा जाबाय होमबा थेवबो नों मानो बुजिया आं जोंनि फिसालानि फिउचारखौ साननानैनो बुंदों नाथाय सोरथो नागिरदों रावबोथ' सोंनोबो फैयाखैना अब्ला टेनसन लानांगौ मा खोथा सोरबा जुदि सोंफ्रांबायबासोमोन दाथ' बिदिबो सिनायनाय नंलागोनलै बिबैयाबोथ' दा मारै सिनायबावनो ना आंगो होननाय मोनसे बाथ्रा दङ दा मा बिसासो होसो बोरैबा फैयोबा बे गिनायानो आंखौ जागासिनो सानैनो आं बिदि जानो होथारा माब्लाबाबो नाथ' सिमाङाव ना मोगथाङाव आंनि फिसालानि राजा राजायैनो थाथों बेखौ सोराङाव माब्लाबाबो फैयो आङो अके दे जागोन दे जेबो नङा बे बाथ्राखौ रावबो मोनथिखानायबो नङा जोंहा फिसालायाबो बिमा बिफा दंबासोमोन दाथ' बिबैया प्रब्लेमखायनोथ' बेबायदि खालामदों होमबाथ' टेनसनानो गैयाना जों जेब्ला लाबोदोंमोन ना अब्ला बिबैया बिराद गावसिनि मजबुरिखौ खिन्थादोंमोन बेखायसो जोंनो हरबाय गथ'खौ बेनिफ्रायथ' बिमा बिफाबो गैया होनना बुंखादों गथ'खौ नङाबाथ' जोंबो बिमा बिफानिफ्राय मानो सेना लाबोनोमोन जों साननाय बायदि जेबो जायाबाथ' थिगैनो दङ नाथाय अब्लाबो जों फुरा लिगेल खामानि मावनानै लाखादों जेब्ला बेखौ लाबोदोंमोन ना बाबुखौ अब्ला बिसोरनि फेमिलिया देनां फैनानैबो जोंखौ जेबो खालामनोबो हाया नाथ' गथ'खौ लांफिननो हागोन बिसोरो नङाबा गावसोरसो उल्था केस जानांगोन
मानो होनबा बिनि बिबैयानो साइन खालामना होखादों जे फिउचाराव इयुन समाव बे माब्लाबाबो जोंखौ डिस्टार्ब खालामफिना होननानै नाथ' गथ'खौ सेगोन होननानै साइन लाखादों जों बिबैनि बेफोर बाथ्राखौ आफायासो रायलायदों आं लोगो मोननाया मोनाखै बिबैखौ थेवबो ओमफ्राय नों माला थांबावगोन माने नोंनि लोगोआ दाबो फैयासै आदाया आया माबा नायबाय थाबायलै बे आंखौ गोसोफोरानो बोरैबा मोनलायो माथो आजां गाजां बे आदायाबो आंखौसो दोनफैनो थिनबायना आलासिखौ आं आरो मालाय सेंग्राफोरजों रायलायनो बास्रायो मानोबा मेथाइ जागौमोन नामा बै दखान दङथ' जाथ'लादां आङो आरो बांद्राय बिदि मेथाइ जालु जाला बिदियाव गैयाना बायो आङो अके मोजां जेरैबायदि नों सिम्पोल ना बेबायदिनो माने जानायफोरनि मामलायावबो आरोना बिदिनो होनजायो आं गोदोनिफ्रायनो बिदिनोखा नाइस ओमफ्रायो नोंनि फन नाम्बारखौ नांगौमोनलै आंनो मा गैया अजीब मानसि माबा फन नाम्बार बिलाबायबाय जानला मोनलानो नों आंखौ रं थिंकिं खालामनाङा दे जेन'बा मानो फन नाम्बारखौ आंनिखौ एज ए फ्रेन्ड माने माब्लाबा हरगोन ना आङो नाथाय आं जानला मोनला फन नाम्बार शेयार खालामनो बायो ओमफ्राय नों आंखौ मानसि गाज्रिसो सानखो ना माखो नङा थेवबो बिदि फन नाम्बारखौ होजाला बायाना जानला मोनलानो अरे गोरोन्थि बुजिबाय खोमा गावहा माबा आंखौ लाइनसो मारिगोन सानखो ना माखो लोगो बायदिसो रायलायोलै आं नांथारगौबा स्टेटासल' नायगोन ना हा आंखौबो खेबसे ट्रेस खालामना नायदो नाथाय आंथ' नोंखौ मोजांखौनो सिनाया मानो फन नाम्बार हरलायखो बेलायथो दा रायलायबायना ओमफ्राय नोंसिनावबो थांबावबाय आङो हाबाबो जाहैबावबाय बेलाय सिनायथि जाया आरो दिनै रायलायदाव गाबोन रायलायदावसो सिनायलांबावगोन दा ओरैनोथ' आं रावनोबो फन नाम्बार होआ नाथाय नों एसे किउट बिदों बेखायनो ओमफ्राय आदायाबो गाज्रि बायदि नङा माने जोंहा आदाया जानला मानलाजों लोगो जाखाया नालाय नों जायनाव फैदोंना बे आदाया जायजों बेजों रायलायलाबायखाया बेखायनो आं एसे ट्रास्ट खालामबाय नोंखौ अके ओमफ्राय बिदिबा फन नाम्बारा मोनगोन ना गाज्रि गोसोयै बिखायाखैना आङो मा खालामबावनांगौ जाखो होनोथ' गोसो गैयामोन नाथाय मानसिजों मानसि माने आदायाबो गाज्रि मानसिजों लोगो जायाबा बेबो रायलायनायाव बारा गाज्रि मोनाखै आङो मा सानखो माने फन नाम्बारखौ होनायावनो माबाफोर डाउट जादों जुदि नों आंखौ बांद्राय फाल्थु मोनबा केस होबानो जाबाय दे आंखौ डिस्टार्ब खालामगोन सानदोंबा बिदि नङा नाथाय आं नोंखौ जेन'बा नों माने गाज्रि रायलायखायाखैना बेखायनो आं नोंखौ बे खेबसेयाव फन नाम्बारखौ होनोसै दे नाथाय जुदि बांद्राय डिस्टार्ब खालामबा आं नोंखौ ब्लक खालामखागोन दे अके जागोन दे लोगोआबो दसे थाना फैसिगोनदां र' फन हरबावनि आङो ओमफ्राय नोंसिना न'आ बबेयाव ओरैनोथ' जोंना न'आ दिल्लीयावसो नाथाय दा आबैमोनाव आं आलासि जानो फैदोंना नोंसा आबैया खाथिसोना नोंनि जोंनि न'निफ्राय जोंनि गामिनिफ्राय ओमफ्राय खाथियाथ' जायो गामि मोननै बारनांगोन दे बिदिबा गाज्रि मोनाबा आं मालाबा सम फन हरगोन दे मोननायाथ' मोनाथ' नाथाय बारे बारे डिस्टार्ब खालामबा हरनानै आं दाननानैसो हरखागोन बेनिफ्रायथ' फ्रि समबासो रायलायनो हागोन आङो जागोन दे नोंनि लोगो दुस्थुआलाय माथो दाबो फैयासैलै जानोथाय बेना बिदिनोलै मा बुंबावनो आरो र' फन हरनोसै दसे थानानै मुङा जेरै हाथरखि मानसिया बेबायदिनो हाथरखि बायदि खालै गोबां सिख्लाथ' लोगो मोनबायलै नाथाय नों बायदि लोगो मोनफेराखैमोन आङो दाथ' नोंनि फन नाम्बार मोनबायना उनाव सोंसै आङो बयफ्रेन्ड दंना गैया फन नाम्बारा लादो दे बुंलाय 860000454582 बे हाथरखियाबो बेजों मानो रायलायबाय थादों दे मा दरखारनि साला गिदिं गिदा ओमफ्राय हाथरखि मोननावसो सफैबाय नालाय बेबो दाख्लैनिफ्राय नायनो हायालां बे मानसि सासेखौ रायलायनायफ्रानो माबायदि खालै बेथ' बे ओमफ्राय आरो सासे मावजि बुन्दि गोसोम फैना दंफैयोना बेखौबो सासे थङालिलि सैथारालै आङो ओरैबायदि खर' जाग्रासो बेबो खिनाय मानि थांफालायबावदोंसो दासो नाथायबा जेसेबांखि खारफाया मानो नों थुनथुलि आं आरो नोंखौ लाफिननायाव गैलालै दसे लेंहरबाय आं आलासिखौ दोनलांनो थांदोंसो जाबावबाय
मालै मानो थांनांगौ दे बे थांनामोन ना बेबायदिबा गोसोफोरखौ गाज्रि मोनलायलाङोलां मानो गाज्रि मोनदों ओमफ्राय मालायबा हाथरखिया बेजों रायलायदों आंहासो मानो दुखु मोनला बायदोंथाय बेबायदिथ' मोनफेरामोन आङो नाथाय दिनै गोसोखौनो थिग मोनाखैलै हाबायावबो बिसोरखौ रायलायनो मोनना रागासो जोंनो ओंखारदों आङो बिदि मोननायाथ' मोनामोन नाथाय मानो बिदि मोनदोंथाय मानो रागा जोंनो ओंखारदों आंखौ ओइ आंनि सनाया नाथाय बिदि हारसिं हारसिं थानो समायाना आंनो दं मानोलाय आं रायलायहैगोन ना र' बिमल एसे जानानै थांसै आङो बेफोरखौ जानो मोनाबा गोसोफोरखौ स्रां मोनालै मा होनबावनो आरो थुनसुलिनो उफ एबार रायलायनोसै आं र' हनै जाम्बिया हारसिं गोसोफोरखौनो अम्बासि खालामना लायो बेबो आं थानायाव हेल' मिहिर फैलायबाय खारफालिया सना मा खालामबाय थादों नों हारसिंनो आं बैयावसो दङमोन दा ओहो मा जायोलै नोङो हो मा जादोंथाय आंलाय हो मा जादों गुदखा फाग्लि जाबाय नामा नोङो गुदखाबो जाबावदोंदांलै थोस थै सिख्ला जालायनानै थांखु जालायग्रा बियो अबाव थांखु जालायखो आंलाय बिमल पान मसालासो जादोंमोन दा माबायदि नों मानसियाथ' हो माथो गाज्रि जाखो हो मालाय बिमल पान मसाला जानाया एनि प्रब्लेम गोथाव मोनो नालाय जायो आं बेफोरखौ ओइ अभार स्मार्ट बांद्राय देखायखायो नोंना बिदिनो नै अभार स्मार्टसो नुलायबाय माबा गावजों एसे मोजां रायलायनो फैदों आङो ओइ नोंजों रायलायनो आं टाइम लस खालामनो गोसो गैया मिन्थिदोंना नोंजों रायलायनाय माने टाइमखौ एकदम नस्थ' खालामनानै लानाय आयु बे आंखौ एसेबां बिदि सावबाय नोंखौथ' नै ओइ मा खालामनाय जादों बेलाय जेबो नङा मि नों मानोथो मोजां रायलाया दे एसे मोजां रायलायनो सानबाय आङो फैना मिहिर बैथिं माने साहा दखानथिंजाय थांना सिंग्रा जायै एसे रायलायनोसै आच्छा सिंग्रा जानो आरो नों बायदियाखि सिंग्रा जायोनालै हो सिंग्राखौनो जाबाय 10 थाखा दामनिखौनो नै नायदो नै मारै बुंखायो गावहाबो माबा मारै बुंनोलै होब्रा गोथावना बे 10 थाखानियानोसो बेनोसो 10 थाखाया 10 थाखा नङा आरो फैसाया फैसा नङा नोंलाय मालानिफ्राय 10 थाखाखौ सिनायनो रोंखोलै नै मिहिर आं दाना गोदोनि थुनथुलि नंलाथ' आच्छा औ बै गोदोनि थुनथुलिखौ आं गोदोआवनो गारबोबाय दा आङो माने नोंसोरबायदि जाबाय आरोना ओइ लासिंसिंनो बेफोरबायदि बुंनो लाजिनांगौलै थुनथुलि मानो लाजिनांगौ जाखो दे आङो थ'दो ना मिहिर घुगुनि जाहैनोसै ना पापर जाहैगोन घुगुनि जाहैगोन जाहैया आङो जासाबबाया ओइ मिहिर थ'ना दावदै जाहैगोन ओमफ्रायो माबा बुट साना भाजा जाहैगोन जासाबबायथारा आङो थ'लै जाम्बा साहा लोंहैगोन होनदों ओमफ्रायथ' नङाबा नोंनि दखानावबो थांगोन ना आङो नों बुङोबालाय नों आंनि दखानाव फैबाबो ना फैसा होबाबो चावमिन जाहोआ आङो नायलाय नोंसिनि आन्टिया मा बुंखादों नोंसिनाव बेरायनोबो थां होननानै आं साबबाय आं नोंखौ जोंनाव आलासि जानो जाखादोंलै नों बायदिखौ आलासि जाहोनो जोंनाव ओइ मिहिर बेफोर रागाखौ नों मुजिना गारदो ना माथो आरो बेफोरखौलाय मानसिया रायलायसाबनो गोसोआनो गैला आं थांसैलै थादो ओइ मिहिर नोंखौ थाङो आङो होनदों र' बहा थांनो नागिरदों नों मानो बिदिलै मिहिर फैदों अबाव आंखौ डिस्टार्ब खालामनो ओइ जाम्बा बेखौ डिस्टार्ब होना लबसो होनो अननाय मिन्थिदों थुनथुलिनि ओमफ्रायथ' नों बावबाय नामा मिहिर हो बै जोंनि गोदोनि अनलायनायखौ मिहिर हो नों आंखौ बेसेबां फाग्ला रोखोम मोजां मोनोमोन नाथाय आंखौ जाम्बा सानदों नामा आं बै जाम्बा नंलाथ' मेहेर जाम्बाया अननाय जासिदों आंनो गोदोनि अननायखौ गोसोखांहोलायदों ओइद माथो नोंनि डायलग मोनथिदोंना बेहाय आं नोंखौ नेयाखैना सोरखौबासो नेदोंमोन माथो नों जायखौ खिनिया आंसो फैबायना दा र' मिहिर नोंनि थाखाय आंनाव मोनसे जिनिस दंथ' डिस्टार्बनि कुइन मिहिर मा बेलाय नों नुवाखै आरो फैसा मिहिर फैसा बे फैसा जाखो ओमफ्राय आंहा मा जाखो मा खालामनांगौ बेखौ आरे न'
जाम्बा लाजिनो नाङा आं बैसागुनि मुङावसो होदों नोंनो एसे गस्ला लंपेन्ट नों मा गोसो बायनानै लाबानो जाबाय आरोना माने नों बारा बुरजा होबाबो फसायनाय नङाना मा बुंखो मा दरखार जाखादों आंहालाय बेखौ लानोलाय आरे न'लै जाम्बा न' लाजिनो नाङाथ' आं बैसागुनि मुङावसो होदों माने जेनेबा आंथ' गामसा आरिबो दानो रोङा नालाय बोरैथो नङाबा होजागौमोन आरो आर'नाइ गामसा दानानै आरो मोनसे प्रब्लेमाबो मा जेनेबा आं बायना लाबोखाबाबो नों लाखानाय नङाना दा बेखायनो फैसाखौनो लादो आरो मेहेर दे न' आरे जेनेबा नों आंखौ एकदम बेफोरबायदि साननाङा आरो ना मालाय बायदि आं अननानैसो होदोंलै बिराद अनोना आंबो नोंखौ दाना नांसाबबायालै नोंनि अननायखौ आंनो आरे जाम्बाना जाम्बामा दुनियानि बियो एसे मोजां अनना फैसा होलायदों आङो लाबावा सोरबा गार्लफ्रेन्डजों बिदि अनजागौमोन नालै नोङो हो आंखायसो मेहेर सानदोंमोन बेस्रा बेनाथ' पकेटआ जिर' थाखायोना बेखायनो फैसा एसेसो होना दिल खुश कर दूंगी नाथाय नों मानो बिदि जाखो मेहेर आंखौ थुनथुलिखौ नों फैसा होनायखौबो हिनदल खालामलायबावबाय हादर खिथ'नो नेनानै फाग्ला जाबायलै बियो फैसाबो लाबावलाया एसे मोजां अनना होनायखौनो सोर बेलाय बे हादरखिया नोंनो बिदि होनो हागोन हो बैसागुनि मुङाव एसे मोजां अनना फैसा होलायदोंमोन आं बायना लानो थाखाय गस्ला लंपेन्ट मा बायो लासाबबाया फैसा जासिनो फैदों आङो ओइ हिर'इन नों साना दे नों मेहेरखौ फैसाजों बायनो हागोन बिनि गोसोखौ आंखौ नों जेजोंबो बायना मोनफिनला थुनथुलि ओइ मेहेर नों आंखौ गोरोन्थि बुजिनाङा ना अनना होनायखौबो नों मा सानो आरो ओमफ्राय बेलाय बैसागुनि मुङावसो दा नों मिन्थिखाया होनबा बैसागुआवथ' बिदिया सोलिखायोना बयफ्रेन्डआ गार्लफ्रेन्डखौ अनो ओमफ्राय गार्लफ्रेन्डआबो बयफ्रेन्डखौ सोरबा सोरबा अनो आरोना राङारियावबो एसे खायसे हेफाजाब होलायोना माथो जानो दं नांसाबबायालै आङो नोंनि हेल्पखौ मिन्थिबाय नोंनि अननाय नोंनि फैसा थाखा नाङा आंनो नाङा एसो जाम्बालै नोङो